Hello friends, welcome back to my channel. Hope guys is really fine. So friends, जोंनि जानाखि बलिउडनि एक्टर अक्षय कुमार साराहाय मा सासे यूट्यूबरखौ 500 करोड़नि जानाखि 500 करोड़नि केस होदों आरोखि ना। सो मानो होदों जानाखि बे यूट्यूबरखौ जानाखि अक्षय कुमार साराहाय जानाखि बे यूट्यूबरखौ मानो केस होदों मादों नोंथांमोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप फोरोंगोन आरो नोंथांमोना दिनै सासे यूट्यूबर बा बे भिडिअखौ जोबजासिम नाय मानो होनना बुङोब्ला बे यूट्यूबरजोंनो रिलेटेड थानाय मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ आरोखि ना। सो नोंथांमोनाबो फिउचाराव बेबायदि मिस्टेक खालामो जानाखि मिस्टेक खामानि मावोबा नोंथांमोनाबो बेबायदि जानांनो हागौ आरोखि ना। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना एसे भिडिअखौ नायोबा एसे मटिभेसन मोनगोन आरो बुजिनो मोनगोन आरोखि ना। आरो मा रिजननि थाखाय आरो मा खालामनायनि थाखाय जानाखि बे यूट्यूबरखौ अक्षय कुमार साराहाय 500 करोड़नि जानाखि माने मानो केस होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फर डिटेल्स नोंथांमोना दिनै भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थागोन आरोखि ना। स' लेट्स स्टार्ट दिस भिडिअ। स' फ्रेन्ड्स फार्स्ट अफ अल नोंथांमोनखौ आङो बुंनो सानो जानाखि माने गोबां ओरैबायदि यूट्यूबर दं जे आरोखि ना माने मालायखौ माने गाज्रि बाथ्रा बुंनानै माने सोरखौबा माने बुजिया सोमजियालाबानो सोरनिबा सायाव भिडिअ बानायनानै माने नंखाय बाथ्राखौनो नंगौ बायदि बाथ्रा बुंनानै माने गावनि माने प्रफिटखौल' नायग्रा माने यूट्यूबरफोर दं आरोखि गोबां यूट्यूबरफोर जानाखि गावनि चेनेल ग्र' जानाय एबा भिउस लाइक्स एबा गावनि चेनेलनि जानाखि भिडिअसनिफ्राय आर्निं खालामनो हानाय बेबायदिखौल' नायग्रा दं आरोखि ना। गोबां यूट्यूबर दं बेबायदि माने फेक भिडिअ बानायो आरोखि ना माने नङै जानाखि नंखाय बाथ्राखौनो माने नंगौ बायदि माने टपिक साजायनानै माने भिडिअ बानायग्रा दं आरोखि ना सोरबा यूट्यूबारहाय। स' आङो बेबायदि यूट्यूबारखौ बुंनो सानो जे नोंथांमोना मालाबा बेबायदि आगानाव दाहो आरोखि ना। स' आङो दाना मेन रिजनखौ खोन्थानोसै आरोखि ना जानाखि बे जानाखि बलिउडनि एक्टर जानाखि अक्षय कुमार साराहाय बे यूट्यूबरखौ माने केस होआमोन आरोखि ना जानाखि 500 करोड़नि मानो केस होदों दा नोंथांमोननो फारि खोन्थालांसै आरोखि ना। जानाखि बे यूट्यूबर दं बेबो सासे यूट्यूबरमोन आरोखि ना जानाखि बे मानसिया FF निउसनि अनारमोन आरोखि ना FF निउस माने बिनि चेनेला एसेबां गिदिर नङा 1 लाखनि एसे एबाब आरोखि ना 1,35,000 ना बेसेबां साबसक्राइबार नुदों आङो। स' एसेबां गिदिर चेनेल नङा बिनि चेनेलाहाय आं नायखांबाय आरोखि ना। आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननो जानाखि बे केस होजानाय जानाखि मानसिया बिनि नेमखौहाय नोंथांमोननो मेनसन खालामला नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय बेयो माबायदि बेनि महरा। स' बिनि चेनेलनि नामा FF निउस आरोखि ना FF निउस बेयो निउसजों रिलेटेड थानाय भिडिअ बानायो आरोखि ना। स' बे मानसिया मा खालामदों जानाखि अक्षय कुमार सारनि सायावहाय माने फेक भिडिअ बानायदों आरोखि ना माने नङै बाथ्राखौनो नंगौ बायदि भिडिअ बानायदों आरोखि ना। बिनि सायाव जानाखि अक्षय कुमारनि सायाव माने अक्षय कुमार सारनि सायाव फेक भिडिअ बानायनानै आपल'ड खालामदों आरोखि ना। स' फार्स्ट अफ अलथ' आं नोंथांमोननो माने खोन्थानो सानो जाखि फार्स्ट टाइमाव जेनाखि सुशांत सिंह राजपुत एन्ड रिया चक्रवर्ती बिसोर सानैनि गेजेराव मा जादों नोंथांमोनाथ' बिनि मेन बाथ्राखौ मिथिखायो जानो हागौ नङा होमबा जानाखि दा बेयावहाय मा बुंदों जानाखि बे FF निउसनि अनाराहाय FF निउसनि इउटुब चेनेलनि अनारा मा खालामदों जानाखि अक्षय कुमार सारखौ माने ओरैबायदि बुंदों आरोखि ना जानाखि बे रिया चक्रवर्तीया बाहेरायाव थांनायावहाय जानाखि रिया चक्रवर्तीखौ बाहेरायाव थांनायाव माने जानाखि बाहेरायाव थांनो थाखाय जानाखि बे माबायाहाय माने अक्षय कुमारा बे रिया चक्रवर्तीखौ माने हेल्प खालामदों होननानै बुंदों आरोखि ना जानाखि बे FF निउसनि इउटुब चेनेलनि अनाराहाय। स' बे बाथ्रायाथ' नङा। स' बेखौनो दा रागा जोंनानै माबाया जोंनि बलिउड एक्टर अक्षय कुमार साराहाय माने बेखौ 500 करोड़नि केस होदों आरोखि ना बे यूट्यूबरखौ माने फेक निउस बानायनायनि थाखाय माने नङा बाथ्रायानो दा केस होबाय 500 करोड़नि अके 500 करोड़ इसिबां बावहाय मोनगोनब्ला बेथ' होनो हानाय नंखाला बायदिखौनो मोनखाबाय आङो 500 करोड़नि आरोखि ना। दा जानाखि बे मानसिया कर्टआवहाय साबमिट खालामनांसिगोन ना दा अक्षय कुमार साराहाय बेखौ कर्टआवहाय थांनानै प्रुफ दिन्थिसिगोन दाथ' केस जाबाय नालाय बेथ' जेल जाखासिगोन बेखौ कर्टआव थांनानै जानाखि बे यूट्यूबारा बेयाव कर्टआव थांनानै मा प्रुफ देखायनांसिगोन आरोखि ना माने नंमारगौना नंमारा बाथ्राया दा बाथ्रायाथ' नंखाया बेखौथ' बयबो मिथिखाबाय दा बाथ्रायाथ' नंखाया बे बाथ्राया माने प्रुफ देखायनोसै अक्षय कुमार साराहाय कर्टआव थांनानैहाय थ' देखायनो हायाखै आरो प्रुफ देखायनो हायाबा बियो 500 करोड़ होदो 500 करोड़ होनो हायाबा डाइरेक्ट जेलाव। दा आङो बर'नि यूट्यूबर नोंथांखौबो बुंनो सानो आरोखि ना मालाबाबो सोरनिबा सायाव भिडिअ बानायनो सानोबा एसे माने गाज्रि बाथ्रा बुंनो सानोबा एबा माबा मोनसे बाथ्रा माने टपिकनि सायाव लानानै सोरनिबा मानसिनि सायाव भिडिअ बानायनो सानोबा एसे सानै हयै भिडिअ बानाय आरोखि ना माने मोनसे भिडिअ बानायनायनि सिगां सानै हनै बानाय माने खननै खनथामसो साननानै आरोखि ना बे भिडिअनि सायाव जेनाखि बे टपिकनि सायाव भिडिअ बानायथावा आरो बिनि सायाव बेबायदि बाथ्रा बुंथावा माने खननै खनथामसो सिन्था खालामनो नागिरो आरोखि ना बिनि उनावसो भिडिअ बानाय नोंथांमोना। स' माने जोंनि बर' यूट्यूबरफोरनि गेजेराव गोबां नुनो मोनो आरोखि ना माने जानला मोनला सोरनिबा टपिकनि सायाव सोरनिबा सायाव माने गाज्रि भिडिअ बानाय माने गाज्रि बाथ्रा बुङो। स' बिदि भिडिअ बानायनायखौ बन्द' खालाम आरोखि ना माने जायनाखि भिडिअआहाय माने जेन्युइन माने नंगुबै जायनाखि नंगुबै टपिकनि सायाव भिडिअ बानाय माने नंखाया मालाबाबो साक्सेस जानो हाखाया आरोखि ना
नंखाय बाथ्रानि सायाव माने साक्सेस जाग्रा मानसिया दसे समावनो गर' जागोन ओमफ्राय दसे लामा ससे आगान सुरनायावनो मा ससेयावनो मा गोग्लैफिनगोन आरोखि ना बेबायदि जायो दा थिग बेबायदिनो बेबायदि जाबाय आरोखि ना बेबो माने अक्षय कुमारनि सायाव नंखाय बाथ्रा बुंदोंमोन बे एफएफ निउसनि जायखि इउटुब चेनेलनि अनाराहाय दा बेनि थाखायनो मा 500 क्र'रनि केस होबाय आरोखि ना बे इउटुबारखौ जायखि अक्षय कुमार साराहाय बे इउटुबारखौ 500 क्र'रनि केस होबाय दा जायखि प्रुफ देखायनो हायाबा कर्टआव प्रुफ देखायनो हाया बियो 500 क्र'र होनांगोन 500 क्र'रखौ माने बियो होनो हायाबा जेल जानांगौ आरोखि डाइरेक्ट एफआरआइ स' बिदिनो आरोखि ना माने मोनसे जायनाखि सोरनिबा सायाव भिडिअ बानाय सोरनिबा बे टपिकनि सायाव भिडिअ बानायथावा स' बिनि उनावसो भिडिअ बानाय आरोखि ना स' आइ हप नोंथांना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जों भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथांमोना चेनेलखौ आंनिसिमखौ साबसक्राइब खालामो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामो जेब्ला गोदान भिडिअ खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय